फ्रेंड्स नोंथाङाबो जुदि नोंथांनि सोंथिनि फिननायखौ आंनि सानडे स्पेशल कमेन्ट बक्सनि भिडिअनि जोहै नोंथाङाबो जुदि फिननाय होजानो लुगैब्ला आंनिसिम नोंथाङा सोंथि सोंहरनो नांगोन आरो सोंथि सोंहरनो थाखाय नोंथाङा मोनसे रुल फल' खालामनो नांगोन आरो बे रुलानो जाहैबाय एस रमेन बर' आस्क बेनि उनाव नोंथांनि जायखिजाया सोंथिखौ नोंथाङा लिरनानै नोंथाङा आंनि जायखिजाया भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा एंगारनानै होब्लानो आं नोंथांनि सोंथिखौ मोनगोन आरो आंनि नेक्स्ट सानडे स्पेशल कमेन्ट बक्सनि बाथि भिडिअ आं नोंथांनि सोंथिनि फिननायखौ होनो नाजागोन। दानिया फ्रेंड्स गोसो होनो गोनां खोथाया जाहैबाय नोंथाङा मा रोखोमनि कुवेश्चन आंखौ सोंगोन। तो फ्रेंड्स नोंथाङा एनी काइंड ऑफ क्वेश्चन यू कैन आस्क मी। जायखिजाया टेकनि बागै नोंथाङा सोंथि सोंनो हायो आंखौ। बेयो मबाइल कम्पिउटार जायखिजायानि नोंथाङा सोंथि सोंनो हायो। नोंथाङा साइंस मैथ्स जायखिजाया सोंथि सोंनो हायो। नोंथाङा पलिटिक्सनि बागैबो नोंथाङा सोंनो हायो। नोंथाङा जायखिजाया जोंनि बर' समाजनि खायसे इश्यूज तो खायसे जेंनाफोरनि बागैबो नोंथाङा आंखौ जायखिजाया सोंथि सोंहरनो हागोन फ्रेंड्स। अब्ला फैदो लोगोफोरजों जागायदोनि लेट्स गेट स्टार्टेड। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों जाफुंसार नार्जारी बिथाङा सोंहरदों सार आं मोनसे DSLR केमेरा 700D अनलाइनाव अर्डार हरनो सानदोंमोन सार बेनि क्वालिटिया माबायदि जागोन सार प्लिज रिप्लाइ मी। जाफुंसार नार्जारी नोंथांनि जिथु बायनो नागिरनाय DSLR 700D केमेराया जोबोद मोजां जागोन आरो बेनि फिचार्सफोरखौ आं नोंथांनो एसे फोरमायनानै होनि। बेहा गोबां फिचार्स दङ। बेहा दङ मा वाइफाइबो नोंथाङा एभेलेबल मोनगोन। बेवहाय फुल HD भिडिअ बानायनो हागोन। बेनि अनगायैबो बेवहाय 9 अट' फकास पइन्ट्स दङ। नोंथाङा मा 9टा अट' फकास पइन्ट्स नोंथाङा बेवहाय मोनगोन आरो बेनि उनाव नोंथाङा मा मोनगोन बेवहाय इफेक्टिव जिथु पिक्सेलखौ मोनगोन नोंथाङा 18 मेगापिक्सेल मोनगोन जाय मा जोंनि स्मार्टफननिख्रुइ मा 25 टाइम्स बियो गिदिरसिन। तो बेखायनो आं सानो फ्रेंड्स नोंथांनि जिथु बायनो नागिरनाय DSLR केमेराया जोबोद मोजां जागोन। नोंथाङा बायबानो जाबाय फ्रेंड्स। नोंथाङा इउज खालामनाय जोबोद मोजां जागोन। तो साबायखर थाबाय नोंथांनि सोंथिनि थाखाय। आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों SB चेनेलनि क्रिएटर बिथाङा सोंदों आदा फैसा बोरै हाबगोन एकाउन्ट नाम्बार होआब्ला। तो बिथाङा फेसबुकनि बागै सोंदों फेसबुक पेज खुलिनानै जों बेवहाय माबोरै फैसा हाबगोन बेखौ सोंहरदों। नंगौ फ्रेंड्स जों एकाउन्ट होआब्ला माब्लाबो हाबा। नाथाय बेनि थाखाय नोंथाङा मा खालामनो नांगोन नोंथाङा गुगल एडसेन्स होननाय मोनसे एकाउन्ट खुलिनांगोन आरो खुलिखांनायनि उनाव नोंथाङा मा बै नोंथांनि फेसबुक पेजजों नोंथाङा बेखौ लिंक आप खालामनो नांगोन फ्रेंड्स। जेब्ला खालामगोन अब्लासो नोंथाङा बेनिफ्राय अर्न जायोब्ला फैसाया बेवहाय हाबगोन। तो साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंहरदों अनसाय बसुमतारी बिथाङा सोंहरदों आदा भिभा भिडिअखौ बोरै मोनगोन आं काइन मास्टार इउज खालामा आं भिभा भिडिअखौसो इउज खालामो प्लिज अन्नानै खोन्थाहरदो। अनसाय बसुमतारी भिभा भिडिअखौ आं इउज खालामफेरा। निश्चय फ्रेंड्स नोंथाङा जुदि भिभा भिडिअनि बागै मिन्थिनो लुगैदों आं इयुनाव मोनसे भिडिअ बानायनानै आपल'ड खालामगोन। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों निक'दिन नार्जारी बिथाङा सोंदों आदा आं मोनसे बाथ्राखौ सोंब्लाबो नागिरना मोनासै बेनो जाबाय अरिजिनेल मार्कशीटआ जियोब्ला एबा गोमायोब्ला बेखौ इन्टारनेटनिफ्राय गोदान डाउनल'ड खालामनानै लानो हागोन ना हाया आरो जुदि हायोब्ला बिनि सायाव मोनसे भिडिअ खालामनो हायोब्ला जोबोद मोजां जागौमोन बयनिबो थाखायनो। निक'दिन नार्जारी आं मिन्थिनायाव जोङो माब्लाबो बेबायदि मार्कशीटखौ माब्लाबो जों इन्टारनेटनिफ्राय बेखौ डाउनल'ड खालामनो हानाय जाया। तो फ्रेंड्स बे इम्पसिबल बेबायदि माब्लाबो जाथावा। नोंथाङा बेनि खायसे जुदि सल्युसन मोननो लुगैब्ला निश्चय नोंथाङा सेबायाव थांनानै बेवहाय नोंथाङा सोंहैनो हागोन मा खालामबा नोंथांनि अरिजिनेल मार्कशीटखौ मोनफिननो हागोन। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों समित नार्जारी बिथाङा सोंदों आदानिसिम आंनि सोंनो लुबैनाय सोंथिया जाबाय माब्लाबा आसामाव आर्थकुवेकआ गोबां गिख्रंथाव जागोन नामा आदा। समित नार्जारी नोंथाङा जेरै सानो आंबो बेबायदिनो सानदों जे आसामाव बेबायदिनो मोनसे समाव गिख्रंथाव बांग्रिं जानोबो हानाय। मानोना फ्रेंड्स आं नोंथांनो मोनसे हिस्टरि खोन्थानो नागिरदों। बे जाबाय आसामाव दासिम खननै जोबोद गिदिर मोननै बांग्रिं मावखांबाय। बे जाबाय 1897 मायथाइयाव खनसे जादोंमोन फ्रेंड्स आरो 1950 मायथाइयाव खनसे जादोंमोन आरो बै समाव जानाय बांग्रिंनि मेगनिट्युडआ जादोंमोन 8.0 रिक्टार स्केल आरो गुबुन मोनसेया जाबाय 8.6 रिक्टार स्केल। तो फ्रेंड्स बेनिफ्राय जों बुंनो हायो जे फ्रेंड्स इयुनाव आसामाव मोनसे गिदिर बांग्रिं जानायनि मोनसे सम्भावना दं। तो आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। सोंथि सोंहरनायनि थाखाय
रोजासे साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंहरदों सनेश्वर ब्रह्म बिथाङा सोंहरदों जे आंनो भडाफननि डिटेल्स नायनो गोनां जादोंमोन सार अन्नानै हेल्प खालाम प्लिज। तो निश्चय समेश्वर ब्रह्म नोंथांनि प्रब्लेमनि सायाव निश्चय आं इयुनाव भिडिअ बानायनो नाजागोन। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंहरदों अल कमेडि भिडिअनि क्रिएटर बिथाङा सोंहरदों बिथाङा सोंदों बयनिख्रुइ साबसिन भिडिअ एडिटरा मा आदा काइन मास्टारनि अनगा। तो फ्रेंड्स बाजाराव जों गोबां रोखोमनि मा भिडिअ एडिटर मोनो। आं नोंथांनो मोनसे साजेस्ट खालामनो नागिरो बे जाहैबाय पावार डिरेक्टर। नोंथाङा नाथाय बेखौ फ्रियाव मोननाय नङा, नोंथाङा बेखौ पेड भार्सनसो मोनगोन फ्रेंड्स। अब्ला फ्रेंड्स नोंथाङा बेखौ पेड भार्सनखौ खालामनानै ला, अब्ला नोंथाङा जोबोद मोजां बेवहाय भिडिअ एडिट खालामनो हागोन। तो फ्रेंड्स बेनि अनगायैबो जोंना मोनसे दङ बे जाबाय भिभा भिडिअ होननाय मोनसे भिडिअ एडिटर दङ, नाथाय बेयो बेसेबां साबसिन आं बेखौ बारा मोनथिया, खारना बेनो फ्रेंड्स आं बेखौ बाहायफेराखै। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों जाफुंसार नार्जारि बिथाङा सोंहरदों सारनिसिम मोनसे सोंथि आं आसा खालामो सारनिया आंनो बेनि फिननायखौ थारैनो फोरमायना। आंनि सोंथिया बेनो जे सार फेसबुकआव सासे मानसिया गाज्रि पोस्ट होयो आरो बेनि प्रफाइला सिख्लानि, नाथाय बेनि गाज्रि पोस्टखौ गोबां मानसियानो स्कुला बेनि फेसबुकखौ अराय थाखाय ब्लक खालामनो हागोन नामा? खालामहरनो माबाफोर आइडिया दं नामा सार? प्लिज अन्नानै खोन्था हर। नंगौ फ्रेंड्स जाफुंसार नार्जारि नोंथां बेनि सायाव जोंहा मोनसे सल्यूशन दङ। निश्चय आं बेनि सायाव भिडिअ बानायगोन फ्रेंड्स। आं भिडिअखौ बानायगौ हायिनि थाखायनो नोंथांनि रिक्वेस्टखौ लाखिथ'नो हायाखै फ्रेंड्स। निश्चय आं इयुनाव नोंथांनि बे प्रब्लेमखौ लानानै भिडिअ बानायथारगोन। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों गिष्णु बसुमतारी बिथाङा सोंहरदों सार आंनि स्टेट बेंकआ 1 बोसोर बारबाय बन्द खालामना दोननाया, नाथाय सार एकाउन्टआव बेलेन्सबो दङ मास मोनथामनि सिगां साबमिट खालामफिननाय जाबाय नाथाय दासिमबो खुलिनानै होआखै, बेनि जाहोना मा? अन्नानै खोन्थाहर। तो फ्रेंड्स नोंथाङा बेबायदि खालामफिननो थाखाय नोंथाङा मोनसे खामानि मावनो गोनां जायो, बे जाबाय KYC फर्म। गिष्णु बसुमतारी नोंथां आं बेनि सायाव मोनसेल' खोथाखौ बुंगोन फ्रेंड्स, नोंथाङा प्लिज अन्नानै नोंथांनि स्टेट बेंकनि जिथु ब्रान्च नोंथाङा बै ब्रान्चआव थांनानै नोंथाङा मेनेजारजों जोबोद मोजाङै सावराय फ्रेंड्स। अब्लानो नोंथांनि बै प्रब्लेमखौ नोंथांनो बिथांमोना फोरमायनानै होगोन रियेलि नोंथाङा मा खालामोब्ला नोंथांनि बै एकाउन्टआ रियेलि एक्टिभ जाफिनगोन। आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों निक'दिन नार्जारि बिथाङा सोंहरदों हेल' आदा कल डिटेल्सखौ नायनो हानायनि अनगायैबो बै सिख्लानि नेट डाटा आरो फन रायज्लायनायफोरखौबो गोसो जाब्ला काट खालामना दोननो एबा बन्द खालामनो होनो हानाय केपासिटि दं नामा? तो निक'दिन नार्जारि नोंथां जोङो बै सिख्लानि नेटखौ जों बन्द खालामनायनि मोनसे एसे फिसा मोनसे मा दङ राहा दङ। बे राहायानो जाबाय फ्रेंड्स नोंथाङा बै सिख्लानि नेटखौ नोंथाङा लिमिटेड अपसनखौ नोंथाङा अन खालामना होयोब्लानो मा जागोन, बै सिख्लाया बै लिमिट सेबां नेट नायखांनायनि उनाव बै सिख्लाया मा खालामनो हाया नेटखौ नायनो हानाय नङा। बेनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा सोंदों मा बै सिख्लानि कल रायलायनायखौ दानना होनो हागोन ना हाया बेखौ सोंहरदों। तो फ्रेंड्स बेबायदि आं बेबायदि टेकनिक मोनथ'वाखै, निश्चय इयुनाव आं बेनि सल्यूशन मोनोब्ला बेनि सायाव भिडिअ बानायनो नाजागोन। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय निक'दिन नार्जारि। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों डि बर' बिथाङा सोंदों हाय आदा नोंथांनि चेनेला मानिटाइज जाबाय दा? तो फ्रेंड्स आंनि चेनेला दासिमबो मानिटाइज जायाखै, नाथाय मानिटाइजनि थाखाय आं बेखौ एप्लाइ खालामहरबाय, नाथाय माब्ला जागोन आं बेखौ मोनथिथ'वा। तो नोंथाङा सोंथिनि फिननायखौ मोनबाय जानांगौ। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिं सिंगल बिथाङा सोंहरदों क'क्राझाराव बड' इउटिउबारफोरनि मोनसे बड' इउटिउबारफोरनि मिटआप खालाम नांगौ नामा बुङो नोंथां आं राजा खुंगुर इउटिउब। तो राजा खुंगुर नोंथाङा जिथु खोथा बुंदों जोबोद मोजां खोथाखौनो बुंदों। जोङो बेबायदिनो मोनसे मिटआप खालामब्ला जोबोद मोजां जागोन। जों गासैबो डिस्ट्रिक्टनि जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टनि, अदालगुरि डिस्ट्रिक्टनि, कार्बि आंलंनि बा चिरांनि बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासैबो इउटिउबार्सफोरनि मोनसे जों मिटआप खालामब्ला जोबोद मोजां जागोन। निश्चय बेबायदि मिटआप खालामबा निश्चय आंबो सियर आं थांथारगोन। तो आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों सोमावसार बसुमतारी बिथाङा सोंहरदों सार एप्लाइथ' खालामबाय नाथाय उनाव मा खालामनो मानि अर्न फैगोन प्लिज खोन्थाहर। तो सोमावसार बसुमतारी नोंथां बेनि सायाव आं भिडिअ बानायबाय, प्लिज अन्नानै बै फेसबुकनि सायाव आङो 4-5सो भिडिअ बानायबाय, नोंथाङा मोनफ्रोमबो भिडिअखौ नायनानै ला प्लिज, अब्ला नोंथाङा बुजि मोनगोन बेवहाय रियेलि जों माबोरैहाय आर्न खालामो। तो आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंहरदों बिथां बुद्ध बर' बिथाङा सोंहरदों
आदा गोलाव फिननाय आन्सारखौ खौथि खालामनायनि राहा फोरमाय हरलाय लोगोसे आदाया स्पकेन इंलिश आयदानि सायाव भिडिअ खालाम। बुद्ध बर' नोंथां गोलाव फिननायखौ जों खौथि खालामनायनि राहाया जाबाय फ्रेन्ड्स नोंथाङा बै गोलाव फिननायनि खायसे कीवर्ड्सफोरखौ नोंथाङा गोसोआव लाखिनांगोन। मोनसे सेन्टेन्सआव मोनफा मोनफा मा कीवर्ड्स थायो फ्रेन्ड्स नोंथाङा बै कीवर्ड्सखौ लाखियोब्ला बाकी सेन्टेन्सनि जिथु स्ट्राक्चारखौ नोंथाङा बानायलांनो हागोन। अब्लाना निश्चय नोंथांनि गोलाव सोंथिनि जिथु आन्सारखौ गोसोआव लाखिनाया एसेबाबो गोरलै जानानै फैगोन। आरो बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि रियेलि गोलाव गोलाव सोंथिखौ नोंथाङा जुदि गोसोआव लाखिनो लुगैमारदोंब्ला नोंथाङा प्लिज अननानै नोंथांनि बै सोंथिनि नोंथांनि बिजाबखौ थारलि फरायबानो जाबाय। नोंथाङा बै कनसेप्टखौ गिबियावनो बुजिनो सेस्था खालामनो नांगोन। मोनसे खोथाया थार फ्रेन्ड्स जेब्ला जोङो जायखिजाया मोनसे पेजनि बा जायखिजाया मोनसे सावरायथायनि जों जेब्ला कनसेप्टखौ बुजि मोना अब्ला जोंनिया माब्लाबो बै बाथ्राफोरा जोंनिया माब्लाबो गोसोआव थाया। तो बेनिखायनो बेस्ट जाय नोंथाङा जोबोद सुंथाबैबाबो नोंथांनि आन्सारनि कनसेप्टखौ नोंथाङा गिबियावनो बुजिना लाग्रो। तो बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ नोंथाङा सोंहरदों स्पकेन इंलिशनि सायाव नोंथाङा भिडिअ बानायनो खोन्थादो। निश्चय फ्रेन्ड्स आं स्पकेन इंलिशनि सायाव भिडिअ बानायनो हागोन नाथाय बे चेनेलाव आं स्पकेन इंलिशनि भिडिअ हगारोब्ला बोरैबा जाद्रायगोन। बेनिखायनो निश्चय आङो गुबुन चेनेल बानायनानै बेयाव स्पकेन इंलिशनि भिडिअफोरखौ आङो आपल'ड खालामगोन। आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों LKM चेनेल चन्दन बिथाङा सोंहरदों आदा अननानै मोनसे भिडिअ बानाय प्लिज जाय भिडिअजों फेसबुक पेज खुलिग्रा मानसिखौ हमनो हायो मानोना सासे मानसिया आंनि मुङाव फेक एकाउन्ट खुलिदों बेखायनो आं बै मानसिखौ मिथिनो लुबैदों। LKM चेनेलनि क्रिएटर चन्दन नोंथां निश्चय आं बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन जों माबोरैहाय फेक एकाउन्टखौ जों माबोरै हमनो हायो। तो बेनि सायाव निश्चय आङो भिडिअ बानायगोन। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों अल कमेडि भिडिअनि क्रिएटर बिथाङा सोंदों भिडिअ माबोरै डिसक्रिपसन होयो सार भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै हो। अल कमेडिनि क्रिएटर नोंथांनि सोंथिया मोननै रोखोमै ओंथि फोरमायो। मोनसेया जाहैबाय भिडिअनि गेजेराव जों माबोरैहाय खायसे सोदोबफोरखौ लिरलांबाय थानो आरो गुबुन मोनसेया जाबाय इउटिउबाव जों जेब्ला भिडिअ आपल'ड खालामो बेवहाय जों भिडिअनि डिसक्रिपसन माबायदि लिरो। तो नोंथाङा बेखौबो सोंदों जानांगौ। तो जुदि नोंथाङा बेखौ मोन्थिनो लुगैदों फ्रेन्ड्स आं बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायबाय। भिडिअनि मुङा जाबाय हाउ टु गिभ डिसक्रिपसन इन योर भिडिअ होननाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाय। नोंथाङा बेखौ नायना लायोब्लानो नोंथाङा बुजि मोनगोन। तो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामबाय। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। रिंकु नार्जारी बिथाङा सोंहरदों Hi sir, can you create likewise Bodo to English app? We can see that there are so many apps like as Hindi to English, Assamese to English, Bangla to English, etc. If you can do that, then let's get started, sir. If you do create, I glad as well as will have to best for Bodo's people. Rinko Narzari, thank you so much for requesting me to make an app like Bodo to English. Yes, I know that there are so many apps like Hindi to English, Assamese to English, Bangla to English. But the thing is that friends, I haven't met such kind of apps in my life. If it is possible for me in future, I'll try my level best to make such kind of apps in future. So thank you so much for your request. Hope you have got the answers to your questions. So thank you so much for your question. बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों सोमावसार बसुमतारी बिथाङा सोंदों सार आंना फेसबुकआ मोनसेल' दङ नोंनि बायदि मोनसेया गैदेरा बिदिखौ माबोरै खुलियो। सोमावसार बसुमतारी नोंथाङा जिथु जाय थादेरनायनि खोथा बुंदों बेखौ जों फेसबुक पेज होननानै बुङो। नोंथाङा बे फेसबुक पेजखौ खुलिनो थाखाय नोंथाङा आंनि मोनसे भिडिअखौ नायनानै लानो नांगोन आरो बे भिडिअनि मुङा जाबाय हाउ टु क्रिएट फेसबुक पेज इन मबाइल होननाय मोनसे भिडिअ आपल'ड जाबाय। नोंथाङा बेखौ प्लिज नायनानै लाहैथां। नोंथाङा बेखौ बबेयाव मोनगोन आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव नोंथाङा भिडिअनि लिंकखौ मोनगोन बेहाय नायहैबानो जाबाय। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों श्याम बर' बिथाङा सोंहरदों एयारटेल BSNL आइडिया बायदि सिम नाम्बारनि कल डिटेल्सखौ नायनो हाया नामा आदा। तो फ्रेंड्स बे एयारटेल BSNL आइडिया बायदिनि सिम नाम्बारनि कल डिटेल्सखौ नायनो हायो नाथाय बेफोर सिमफोरनि नायनायनि टेक्निक्सआ आलादा जायो। तो फ्रेंड्स बेयो रावनिबोजोंबो गोरोबलाया। तो फ्रेंड्स आङो इयुनाव निश्चय बेनि सायाव भिडिअ बानायनो नाजागोन। तो आंनि भिडिअखौ नोंथाङा नायबाय थाब्लानो जाबाय। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिरिन्दाव बर' बिथाङा सोंहरदों आदा आंनि गुगोल एकाउन्टआ खुलि जायाखै आदा हायोब्ला भिडिअ बानाय। तो बिरिन्दाव बर'
निश्चय आं बेनि सायाव भिडिअ बानायगोन जोङो जोंनि गुगोल एकाउन्टनि जोङो जेबोला पासवर्डखौ बावगारलाङो जों माबोरैहाय रिकभार खालामनाय जायो बा जों माबोरैहाय बेखौ रिसेट खालामनाय जायो बेनि सायाव निश्चय आं भिडिअ बानायगोन थ' भिडिअखौ नोंथाङा नायबाय था थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय बेनि उनाव नेक्स्ट सोंहरदों निकर्डिं नार्जारि बिथाङा सोंदों हेल' आदा मोनसे सोंथि सोंहरबावनि जायो थाम्बनेल होनायाव मानो फुल फट'खौ होनो हाया आरो मानो फिसा जायो थ' निकर्डिं नार्जारि नोंथाङा जुदि थाम्बनेलाव नोंथांनि फट'खौ जुदि गिदिरै होनो नागिरदोंब्ला बेखौ जों होनो हायो नोंथाङा मोनसे टेकनिकखौ रोंनांगोन बे टेकनिकआ जाहैबाय नोंथाङा मोनसे बेकग्राउन्ड कालारखौ लाग्रो बेनि उनाव नोंथाङा फट'खौ लानानै फै फट'खौ लाखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन बै फट'खौ नोंथाङा बोफ्लावना होब्लानो जाबाय जेसेबां गिदिर खालामनो नागिरो एसेबां गिदिर खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांनि फट'आ मा गिदिर गोलाव जागोन जुदि नोंथाङा बेखौ रोङाखै फ्रेन्ड्स अब्ला नोंथांनि थाखाय आं इयुनाव स्पेसियेलि मोनसे भिडिअ बानायगोन थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय बेनि उनाव नेक्स्ट सोंदों रियेल लाइफनि क्रिएटर बिथाङा सोंदों नाखौ गुरदों सोरबाया खबाइखौ हमदों बोरिनिया मेथ'खाजों आबुं जानाय बे बिलोआव मावा फिथिगिरिनिफ्राय सिंगि मागुरसिम गासैबो दं हमनो नोंथाङाबो बारसोम बासिराम बसुमतारी बर' बाजार उदालगुरि महिराम बसुमतारी नोंथाङा जिथु इनडाइरेक्टलि जिथु आंखौ बुंहरदों थ' साबायखर थाबाय थ' फ्रेन्ड्स बेबायदि खामानिया गासैनिबो बेलायाव जाथावा फ्रेन्ड्स थ' जोंनि हादरखौ जोङो सामलायनो थाखाय जोंनो आलादा आलादा सुबुंनि गोनांथि जायो खायसेया राजखान्थियाव जोंना इन्ट्रेस्टेड थायो खायसेया टेक्न'लजियाव इन्ट्रेस्टेड थायो खायसेया जोंना इडुकेशनिस्ट बा इडुकेसनेल जायखिजाया फिल्डआव मा थायो इन्ट्रेस्टेड थायो फ्रेन्ड्स अब्ला जों फ्रेन्ड्स बेबायदि जाथावा जे जोङो साफ्रोमबो मानसियानो मोनसे फिल्डखिनो थांगोन बेबायदिबो नङा फ्रेन्ड्स थ' बेखायनो फ्रेन्ड्स जोंनो हारिखौ बा जायखिजाया जों मोनसे हादोरखौ सामलायनो थाखाय बा फोथांना लाखिनो थाखाय जोंनो गासैबो रोखोमनि मानसिखौ नांगौ फ्रेन्ड्स आरो मोनसे खोथाया जाहैबाय फ्रेन्ड्स खरसे हाखराव नोंथाङा मोनसेल' रोखोमनि ना मोननाय जाया बेयाव गोबां गुबुन गुबुन रोखोमनि ना मोननाय जायो फ्रेन्ड्स आरो गासैबो नाया मा फ्रेन्ड्स मोनसे रोखोमनि आदार जाया फ्रेन्ड्स गासैबो नाया बेलेग बेलेग गुबुन गुबुन आदार जायो फ्रेन्ड्स सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों सोमावसार बसुमतारी सोंदों बिथाङा सोंदों सार वाट्सएप एकाउन्टआव बेन जानायखौ माबोरै सल्भ खालामनो भिडिअ खालामना हगारदो प्लिज आंना बेन जादों थेंक्स वाट्सएप बेन जानायखौ जोबोद इजिलि जों बेखौ आनबेन खालामफिननो हायो फ्रेन्ड्स नाथाय फ्रेन्ड्स नोंथांनि जेंनानि आं भिडिअ बानायनो नागिरदोंमोन नाथाय फ्रेन्ड्स आं मोनसे प्रब्लेमाव गोग्लैदों प्रब्लेमा जाबाय आंनियाव दासिमबो आंनि नाम्बारा बेन जाफेराखै निश्चय आं बेनि सायाव नोंथांनो नेक्स्ट सप्तायाव आं बेनि सायाव भिडिअ बानायनो नाजागोन फ्रेन्ड्स नोंथाङा बे भिडिअनि थाखाय नोंथाङा नेनानै थानो नांगोन साननैसो थ' आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै थ' फ्रेन्ड्स साबायखर थाबाय नोंथांनि सोंथिनि थाखाय नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बड' डीजे सङ्ग्सनि क्रिएटर बिथाङा सोंदों फेसबुक ग्रुपखौ माबोरै क्रिएट खालामनांगौ बेनि सायाव भिडिअ बानाय आदा थ' बड' डीजे सङ्ग्सनि क्रिएटर आं नोंथांनि खावलायनाय लेखा फेसबुक ग्रुपखौ माबोरै बानायनाय जायो बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायबाय नोंथाङा बेखौ नुनो मोनबाय होननानै आसा खालामो नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय नेक्स्ट सोंथिखौ सोंदों राजेश बसुमतारी बिथाङा सोंदों हेल' ब्र मालायनि कल डिटेल्सखौ बोरै मिथिनो हागोन प्लिज खिन्था हरलाय थ' फ्रेन्ड्स नोंथांनि प्रब्लेमनि सायाव आङो भिडिअ मोनसे बानायबाय नोंथाङा बेखौ नायदो हाउ टु चेक कल डिटेल्स अफ योर गार्लफ्रेन्ड होननाय मोनसे भिडिअ बेखौ आं आपल'ड खालामबाय नोंथाङा बे भिडिअखौ नोंथाङा नायनानै लाहैथां जों माबोरैहाय कल डिटेल्सखौ जोङो नायनो हायो थ' आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामो आरो लोगोसे नोंथांखौ साबायखर जासियो बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों गोमोथाव बर' बिथाङा सोंदों हेलौ सार सासे मानसिया माबोरै फिल्म प्रडिउसार जानो हायो अन्नानै खिन्था हरदो सार गोमोथाव बर' जोङो सासे फिल्म प्रडिउसार जानो थाखाय एसेबां बेयो तान खोथा नङा मानो होनबा फ्रेन्ड्स फिल्म प्रडिउसार जानो थाखाय नोंथांनो अनलि रांनि दरकार जायो नोंथाङा जुदि माखासे रां थायोब्ला नोंथाङा जायखिजाया फिल्मखौनो नोंथाङा मा खालामनो हायो प्रडिउस खालामनो हायो थ' नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिथां पिंकी बसुमतारी बिथाङा सोंदों बड'लेण्ड सामलायनो थाखाय दासिम बर'फोरा साबेसे अफिसारफोर ओंखारखो IAS IPS सोरजिनो बिटिएडि सरकार बा एबसु साहित्य सभा बायदि बर'नि आफादफोरा माबाफोर खामानि आखायाव लादों नामा सार फिननाय मोनगोन होननानै सानबाय होननानै बुंदों थ' पिंकी बसुमतारी नोंथां IAS IPS सोरजिनो थाखाय जोंनि बिटिएडि सरकारा जुदिअ जेबो स्टेप लायाखैबाबो फ्रेन्ड्स आं बे खोथाखौ जोबोद मोजाङै मोनथिगौ जे जोंनि मिरु एबसुआ डेट मिन्स अल बड' स्टुडेन्ट इउनियनसा मा खालामदों आथिखालाव IPS सोरजिनो थाखाय बिथांमोना बोसोरै मा खालामो बिथांमोना जोंनि खायसे UPSC एग्जामफोर होग्राफोरनिफ्राय मा आर'जलाइ हांख्रायो आरो हांख्रायनानै बिथांमोना मा खालामो मोनसे आनजाद फाथियो आरो बै आनजादाव जायफोरा पास जागोन बिथांमोनखौ मा मोनसे
स्नि सानारि मोनसे कोचिं होनायनि बेबस्था खालामनाय जायो फ्रेंड्स। तो फ्रेंड्स नोंथाङाबो बेखौ जुदि सोरबा जुदि एबसुनि मावथि दङब्ला बिथांमोननो नोंथाङा सोंना लानो हायो माबे समाव बेयो ओंखारो आरो माबे समाव बेबायदि एग्जामखौ फाथिनाय जायो। तो नोंथांनो मोनसे खोथा आङो फोरमायनो नागिरो 2013 आव आंबो मोनसे बेबायदिनो एबसुआ फाथिनाय मोनसे प्रिलिमिनारि एग्जामाव आं पास खालामदोंमोन। बेनि उनाव आङो फ्रेंड्स UPSC नि थाखाय मोनसे फ्रि कोचिं आङो तामुलपुराव सानस्नियारि मोनसे कोचिंआव आं बाहागो लानो मोनदोंमोन। तो बेखायनो आं जोबोद मोजाङैनो मोनथिगौ फ्रेंड्स एबसुआ मोनफ्रोमबो इयाराव बेबायदि मोनसे एग्जाम मोनसे फाथियो। नोंथाङा बेखौ निश्चय एबसुनि जायखिजाया मावथि लोगोनियाव मावथिफोरनियाव नोंथाङा बेखौ सोंना लायोबा जोबोद मोजाङैनो मोनथिगोन। बेबायदि सोंथिनि थाखाय नोंथांखौ साबायखर जासियो आरो लोगोसे सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामो। बेनि नेक्स्ट सोंथिखौ जोंदों बिथां राजेन्द्र बसुमतारिया सोंदों, हेलो ब्रादार, आंनि फेसबुक एकाउन्टआ मोनब्रै जाबायमोन, मोननैखौ डिएलएड खालामनोसैमोन आरो फेसबुक ग्रुप बानायनायखौ बोरै दाननो प्लिज रिप्लाइ। राजेन्द्र बसुमतारि नोंथांमोननि जिथु हांख्रायनाय लेखा नोंथांमोननि जिथु खावलायनाय लेखा आङो नोंथांमोननि प्रब्लेमखौ लानानै मोनसे भिडिअ बानायबाय आरो बे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिना होदो जोङो माबोरैहाय फेसबुकनि एकाउन्टखौ माबोरै डिलीट खालामनाय जायो नङाब्ला जोङो फेसबुक पेजखौ जों माबोरैहाय डिलीट खालामनाय जायो बेनि आं मोनसे भिडिअ बानायबाय फ्रेंड्स। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै लाहैथां अब्ला नोंथाङा बुजि मोनगोन जों माबोरै बेखौ खालामनाय जायो। तो आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। तो नेक्स्ट सोंथिखौ सोंदों उदां ब्रह्म बिथाङा सोंदों आदा MP3 खौ सफा दानस'नानै बोरै सरजाबनो हायो आदा, बेनि माबाफोर एप दङब्ला खिन्थाहर आदा प्लिज आदा खिन्थाहर। तो उदां ब्रह्म बेबायदि खालामनायनि मोनसे एप्स दङ। बे एप्सनि मुङानो जाहैबाय Audacity। नोंथाङा बे Audacity होननाय एप्सखौ नोंथाङा कम्पिउटारावसो बाहायनो हागोन फ्रेंड्स। नोंथाङा जुदि कम्पिउटार दङब्ला अब्ला नोंथाङा जायखिजाया MP3 खौनो नोंथाङा दानस' खालामनानै बेखौ जरायनानैबो नोंथाङा बेखौ रिमिक्स खालामनो हायो। तो नोंथाङा जुदि रोङा माबोरैहाय Audacity जों खालामनाय जायो फ्रेंड्स अब्ला आङो बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन फ्रेंड्स। नोंथाङा उनाव आंनि बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। अब्ला आसा खालाम नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों युलुंगा रईस युलुंगा नार्जारी बिथाङा सोंदों आदा इउटिउबआव भिडिअ आर्ट खालामब्ला मानो J2 सेमसांया आर्ट जाया प्लिज आदा बुजायनानै हो। नार्जारी नोंथांनि सोंथिखौ आं बारा बुजि मोनाखै। तो बे भिडिअ आर्ट माने आं बुजि मोनाखै जे बे चेनेल आर्ट नामा आं बेखौसो सानदों। जुदि चेनेल आर्टखौ नोंथाङा सानदोंब्ला अब्ला फ्रेंड्स आंनि बे चेनेलनियाव मोनसे भिडिअ आपलोड जाखांबाय आरो बे भिडिअनि मुङा जाहैबाय हाउ टू मेक चेनेल आर्ट अन अ मोबाइल। तो नोंथाङा बेखौ नायनानै लाहैथां फ्रेंड्स माबायदि खालामो निश्चय नोंथाङा बुजि मोनगोन। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय आरो लोगोसे नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामो। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों रश्मि नार्जारी बिथाङा सोंदों सार आंनि फिसालाया फरायब्लाबो गोसोआव थाया राहा हरदो सार। रश्मि नार्जारी नोंथांनि फिसालानि बैसोआ बेसेबां बेखौ आङो मोनथिनायब्ला जोबोद मोजां जागौमोन, मानो होनबा नोंथांनि प्रब्लेमखौ आङो एसे मोजाङै बुजिसिनगौमोन। दानिया नाय आं नोंथांनो मोनसे खोथा खोन्थानो नागिरो। नोंथांनि फिसाज्लाया जुदि उन्दै बैसोनिब्ला आं नोंथांनो मोनसे जाथाय खोन्थानि। बे जाथाया जोंनियाव जादोंमोन फ्रेंड्स। तो बे जाथाया जाहैबाय फ्रेंड्स जोंनि बेवहाय सासे उन्दै गथ' दङमोन आरो बै उन्दै गथ'आ उन्दै समाव बियो फरायनो रोङामोन। तो बेनि थाखायनो बिमा बिफाया जोबोद सिन्था जादोंमोन जे मानो बियो फरायनो रोङा। बेनि उनाव मा जाहैबाय बै बिमा बिफाया बे गथ'खौ मा खालामबाय ज्योतिषिनियाव लानानै थांबाय फ्रेंड्स। तो लाना थांनानै ज्योतिषिनियाव सोंफैबाय जे बे गथ'आ मानो फरायनो रोङा। तो ज्योतिषिया खोन्थानायसै जे बे गथ'नि फरायनायनि मोनसे लग्नआ दासिमबो फैयाखै होननानै बिथाङा फोरमायनायसै। तो बेनि उनाव बै ज्योतिषिया फोरमायनायसै जे बिमा बिफाखौ जे मोनसे बैसोआव बेनि फरायनाया फैथारगोन होननानै ज्योतिषिया बुंनायलाय तो बिमा बिफाफोरा मा खालामबाय बेखौ न'आव लाना फैफिननानै बेबायदिनो फरायहोबाय थाबाय। तो फ्रेंड्स बेनि उनाव मा जायो ज्योतिषिया बुंनाय बादि जेब्ला गथ'आ मोनसे समय मोनफैयो मोनसे बैसो मोनफैयो बै बैसोआव मा जानायसै बै गथ'आ जोबोद फरायनो हानाय जानायसै। तो फ्रेंड्स आंबो सानो फ्रेंड्स नोंथांनि फिसाज्लानि बेलायावबो बेबायदि जानोबो हानाय फ्रेंड्स। तो नोंथांनि फिसाज्लानि बेलायाव फिसाज्लानि जिथु बैसोआ दा फरायनायनि लग्न गैयाबो जानो हानाय फ्रेंड्स। तो मोनसे बैसो मोनोब्ला निश्चय बियो फरायनो हागोन आं बेखौ आसा खालामो। तो फ्रेंड्स आरो नोंथांखौ आं मोनसे थुलुंगा होनो नागिरो फ्रेंड्स नोंथाङा माब्लाबो नोंथांनि नाजानायखौ गारनो नाङा। नोंथांनि फिसाज्लाखौ नोंथाङा जोथोन लाबाय था फ्रेंड्स, नोंथाङा नाजाबाय था अब्लानो निश्चय नोंथांनि फिसाज्लाया बे फरायनो
हागोन बा रोंगोन आं बेखौ मिजिं खालामो। तो बेबायदि सोंथि सोंहरनायनि थाखाय आङो नोंथांखौ रोजा रोजा साबायखर जासियो। इयुनावबो नोंथाङा बेबायदि सोंथि सोंहरगोन होननानै आसा खालामो। सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय आरो लोगोसे नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामबाय। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों जाफुंसार नार्जारी बिथाङा सोंदों। जाफुंसार नार्जारी बिथाङा सोंदों आं मोनसे सोंथिनि फिननायखौ मोनासै सार, उनाव मोनगोन होननानै मिजिं थिबाय सार। तो जाफुंसार नार्जारी नोंथांनि माबे सोंथिमोन आं बेखौ निस्सय जानो हागौ गोबां मेसेजफोरनि गेजेराव आं बेखौ बदय मोनफ्लाङाखैबो जानो हागौ। निस्सय आं बेखौ चेक खालामना नायगोन नोंथाङा मा रोखोमनि सोंथि सोंदों। आङो नेक्स्ट मोनसे सानडे कमेन्ट बक्सआव निस्सय नोंथांनि सोंथिखौ होनो नाजागोन। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों हाथरखि ब्रह्म बिथाङा सोंदों। बिथाङा सोंदों ओइ आदा आंनि डाटाया रमिंआव दङ, ओमफ्राय आं माबोरै डाटा रमिंखौ अफ बानायनो हागोन? थेंक इउ, अन्नानै भिडिअ खालाम। तो हाथरखि ब्रह्म नोंथांनि रिक्वेस्टनि लेखा आङो मोनसे भिडिअ बानायबाय। जोङो माबोरैहाय डाटाखौ जोङो अन बा अफ खालामनो हायो, तो बेनि सायाव मोनसे आं भिडिअ बानायबाय। नोंथाङा बेखौ नायनो मोनबाय होननानै आसा खालामबाय। आरो जुदि नोंथाङा बेखौ नायनो मोनाखै अब्ला नायना लाब्लानो जाबाय फ्रेन्ड्स। अब्ला सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। तो आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों बिरिन्दाव बर' बिथाङा सोंदों आदा इउटिउबआव भिडिअ हगारोब्ला गुबुना साबस्क्राइब खालामब्लासो रांखौ मोनो नामा? अब्ला फिल्मनिया बोरै बिसोरनियाव साबस्क्राइब खालामबासो रांया हाबो नामा? तो नंगौ फ्रेन्ड्स, नोंथाङा जि सोंदों बेयो थार सैथो। नोंथाङा जुदि इउटिउब चेनेल खुलियोब्ला अब्ला नोंथांनि इउटिउब चेनेलाव साबस्क्राइबार थानो नांगोन आरो बै साबस्क्राइबारनि अनजिमाया मिनिमाम 1000 जानो नांगोन फ्रेन्ड्स। आरो लोगोसे नोंथांनि इउटिउब चेनेलनि गासै वाच टाइमा जेब्लाबो 2,40,000 मिनिट्स जानो नांगोन। थामहिनबा गुसुङै बुङोब्ला जोङो 4000 आवार्स जानो नांगोन। तो बेबायदि जायोब्लासो फ्रेन्ड्स नोंथाङा मनिटाइजेसन खालामनो हागोन। तो मनिटाइजेसन खालामखांनायनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा नोंथांनि भिडिअनिफ्राय अर्न खालामनो हागोन। तो फ्रेन्ड्स नोंथाङा बुंदों फिल्मनिया बोरै बिसोरनिया साबस्क्राइब खालामब्लासो जायो नामा होनना सोंदों। नंगौ, बिसोरनियाबो बेबायदिनो फ्रेन्ड्स। जेसेबांनो सोरबा जुदि फिल्म बा जायखिजाया एलबामनि जुदि बिथांमोना इउटिउब चेनेल बानायदोंब्ला अब्ला बिथांमोननि साबस्क्राइबारा 1000नि थानो नांगोन आरो लोगोसे बिथांमोननि जितु वाच टाइमा 2,40,000 मिनिट्स जानो नांगोन। तो अब्ला फ्रेन्ड्स गासैबो इउटिउब चेनेलनि थाखाय बे मोनसे रुला गासैबो एखे गोजा। तो आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै। तो सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। नेक्स्ट सोंथिखौ सोंदों प्रमिन बसुमतारी बिथाङा सोंदों गुड मर्निं सार, नोंथांनि चेनेलखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसे दायो आं मोनसे सोंथि सोंनो सानदों। आंनि गासै मबाइल एप्सनि गिबि एक्टिभ खालामनाय इमेलनि पासवर्डखौ आं बावबाय। दायो गुबुन मोनसे इमेलखौ बोरै गासैबो एप्स आवनो चेन्ज खालामनो हागोन? अन्नानै फिननाय हरदो। तो फ्रेन्ड्स नोंथाङा जायखिजाया गासै एप्सआव नोंथांनि जितु जीमेल एकाउन्टखौ नोंथाङा चेन्ज खालामनो लुगैदोंब्ला अब्ला फ्रेन्ड्स नोंथाङा बेवहाय मोनसे सेटिंग्स मोनगोन। बै सेटिंसआव थांनानै नोंथाङा बै जीमेल एकाउन्ट्सखौ खालामनो नोंथाङा बेखौ चेन्ज खालामबानो जाबाय फ्रेन्ड्स। अब्ला बेबायदि जोंनिया राहा दङ फ्रेन्ड्स। नोंथाङा जुदि हायाखैब्ला आं निस्सय नोंथांनि बे जेंनाखौ लानानै उननि सप्तायाव बा बेनि उनफोराव नोंथांनि जेंनाखौ लानानै आं मोनसे भिडिअ बानायगोन। तो अब्ला नोंथाङा आंनि चेनेलनिफ्राय आपलोड जानाय भिडिअखौ नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय। तो सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै आसा खालामो आरो लोगोसे सोंथिनि थाखाय साबायखर जासियो।